दुलाराय बर' फरायसा आफादा जों अराय फोथायो जाय हारियाव बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ मान होनो रोङो सिबिनो रोङो बे हारियाव अरायबो बिर जोहोलावजो जोनोम जायो होननानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जेफोर बिर जोहोलाव जाय बिर जोहोलावफोरा बर' हारिनि थुनलाइ बिथिङाव हारिमु बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोना गेदेर बिहोमा होलांनानै जिउ बाउसोमलांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जोङो सिबिगोन मान होगोन बे गेलेनायनि गेजेरजों आं सानो जोंनि जायफोर उन्दै उन्दै जेनेरेसन दङ बिथांमोना गेलेनायनि गेजेरजोंनो सोलोंनानै इयुनाव बर' हारिखौ नेशनेल इन्टारनेशनेल सिनायथि होगोन आरो जोबोद गोजोननाय मोन्दों आंनिनो जायगा जोनोम जायगा भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि सिनायथि रैखाथिनि थाखाय बे हालामनिफ्राय सानै बिर जोहोलावा गावनि आगोमा जिउखौ बाउसोमदोंमोन आरो बिथांमोननि गोथार गोसोखांथियाव आरो बिथांमोना जे बर' हारियाव भगतपारा हालामाव जि मोनसे गेदेरथार बिहोमा होलांबाय बे बिहोमाखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ मान बावनायजों सिबिनायजों जोङो बिथांमोननि मुङाव जोङो जोलुर बादायलायनाय होयो देग्लाय 8 बोसोर जाबाय आरो बे बादायलायनायाव देग्लाय मोनजिनै टीमा बाहागो लादोंमोन आरो दिनै फाइनाल गेम रोजा रोजा सुबुंनि अनसायनायजों रोजा रोजा सुबुंनि बानाजों दिनैनि जोबथा बादायलायनाया जाफुंसारबाय आरो आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादा जों अराय फोथायो जाय हारियाव बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ मान होनो रोङो सिबिनो रोङो बे हारियाव अरायबो बिर जोहोलावजो जोनोम जायो आरो बेखौ बिथा खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जेफोर बिर जोहोलाव जाय बिर जोहोलावफोरा बर' हारिनि थुनलाइ बिथिङाव हारिमु बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोना गेदेर बिहोमा होलांनानै जिउ बाउसोमलांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जोङो सिबिगोन मान होगोन आरो बे गेलेनायनि गेजेरजों आं सानो जोंनि जायफोर उन्दै उन्दै जेनेरेसन दङ बिथांमोना गेलेनायनि गेजेरजोंनो सोलोंनानै इयुनाव बर' हारिखौ नेशनेल इन्टारनेशनेल सिनायथि होगोन आरो बेजोंनो गावनि आथिङाव गसंनो हागोन आरो बेखौ जों बिथा खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफाद भगतपारा दख'रा आरो भगतपारा स्पर्ट्स एस'सियेसना जथायै बे आफादखौ बे खेलाखौ बानजायदोंमोन आं बेनि थाखाय भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद भगतपारा स्पर्ट्स एस'सियेसन आरो बानजाय आफादखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो आं मिजिंथियो बे गेलेनायनि गेजेरजोंनो भगतपारा हालामाव उदालगुरि हालामाव रायजो जानाय गुबुन गुबुन सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिया जाफुंसारगोन होननानै आं फोथायो आं बे बेलायाव जोंनि गेजेराव दिनै फाइनेल गेलेनायाव बिटिआरनि मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दिनै बेवहाय बाहागो लादों बिथाङा नुदों जों जाय गेलेनायखौ बेवहाय दिनै बादायहोदों बे गेलेनायनि थासारिया मोजां नङा रोजा रोजा सुबुं फैदों बिथांमोनखौ जों जिरायहोनो हायाखै ओंखायनो आं बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो बिटिआरनि स्पर्ट्स EM दाबैसा बर' बिथांमोनखौ खावलायहरदो नोंथांमोना जों जि थांखिया नोजोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे बादायलायनायखौ होदों बेवहाय नोंथांमोना रोजा रोजा रायजोफोरा फैनायाव मोजां जिरायनानै गेलेनायखौ बिथांमोना जेन मोजाङै नायनो हायो बेनि थाखाय भगतपारानि बड' स्पर्ट्स फिल्डखौ नोंथांमोनखौ मोनसे स्टेडियाम होनो थाखाय आङो भगतपारानि रायजो राजानि जानानै आरो भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुरैयै खावलायहरबाय